दुइनं हाथिमुरानि रायजोफोरनि अननाया आं गोसोबादि हालथिन मोनजोबमोनब्लाबो हासै आरोखि ना लोगोफोर ओरैबायदि बिथांमोना जोंखौ लिंहरदों। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आरोबाव बरायबावनाय थाबाय। बेजों लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनै गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन। बेजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायनानै होनो हागोन। दायो आङो बेबायदिनो आइपुवालि पिकनिक स्पटआव दंफैयो आरो नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। दाख्लै बावैसो जानानै थांनाय दुइनं हाथिमुरानि गल्डेन जुबुलि बेयावनि रायजो राजाफ्रा बेबायदिनो मोनसे पिकनिक जाफैदों आरो ना। दा बे पिकनिक जाफैनायावनो जोंखौबो लिंहरनायलाय दायो जोङो बेयावनो फैदों आरो नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नुलांबाय थागोन। जायगाफ्राखौबो आरो लकेसनफ्राखौबो नुलांबाय थागोन आरो ना। जायगाफ्रा बेरायनो जोबोद मोजां, सारिगिदिं जेरैजोंबो बैग्रि बागान आरो दै लोंनायनि थाखायबो बेबायदिनो जोबोद मोजां फेसिलिटि बानायनानै होनाय जादों आरो ना। फेसिलिटिया बेनो जेरैबो माने टिपखल दोनानै होनाय जादों। नोंथांमोना फैयोब्ला निस्सय नुफैगोन आरो ना। जेरैजोंबो मोजां आरो सारि सारि बैग्रि बिफां गोजा, जेरैजोंबो बैग्रि फिथाइफोराबो मोनजेनबाय आरो ना। नोंथांमोना निस्सय दुन्दिया लानानै फैनानै माने बाथोन लानानै आरामसे बैग्रिबो जाफैनो हागोन आरो। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थागोन। बेयाव मोनसे गेट बानायनो थांगासिनो दङ नै, नोंथांमोना नायनानै लादो नै लोगोफोर। जायगाफ्रा बेनो ओरैबायदि मोजां आरो ना, सारिगिदिं जेरैथिंबो बैग्रि बागान, जेरैजोंबो दंफां सायख्लुम आरो ना। जोबोद मोजां मोजां जायगा, सोरगिदिं जेरैजोंबो बैग्रि बागान आरो ना। बेफ्रावबो बेबायदिनो जिरायनो थाखाय जायगा बानायगासिनो दं। सारिगिदिं जेरैजोंबो बैग्रि बागान। नोंथांमोनाबो निस्सय निउ इयारफ्राव पिकनिक जाफैनो हागोन आरो बेयाव। थांनाय बोसोराव जोङो बेयावनो पिकनिक जादोंमोन नै। दै लोंनायनि थाखायबो खुनु टेनसन गैया आरो ना। नै बेफोरबायदि टिपखल दोनानै होजोबखानाय जादों नै। नोंथांमोना निस्सय फैयोब्ला बे टिपखलफोरावनो दै लोंफैनो हागोन आरो ओरैबायदि मोजां नै फेसिलिटि होजोबनाय जादों आरो ना। गाहायावबो दैलामाव बेबायदिनो मोनसे रेस्ट हाउस बानायदों नै आरो बैजोंबो बानायदों नै, दासो बानायगासिनो दङ। नोंथांमोना फैनानै निस्सय बेयावहाय रेस्ट लाफैनो हागोन आरो। दायो आङो पिकनिक जाफैनाय जायगायाव थांगासिनो दङ आरो ना। जिहेथुनाखि जोङो बेयाव पिकनिक जाफैदों बेयाव आङो थांगासिनो दङ। सारिगिदिं बैग्रि बिफां जोबदै लोगोफोर। जाय बिथांमोना बैग्रि जासुलि आरो बैग्रि जासुलाफोर फैनानै आरामसे फानलुफोरजों दुन्दिया गोरलैफोरजों बाथोन देनानै जाफैनो हागोन आरो ना। दा नुहुरबाय हनै बेयावनो जाफैजादों पिकनिकखौहाय। फाइनालि दायो आङो जे जायगायाव पिकनिक जाफैदों बे जायगायावनो मोनफैमारबाय आरो ना। नोंथांमोना नायलांबाय थादो मा मा खालामदों बेयाव। थांगासिनो दङ। जानाय लोंनायनि बेबस्थाफ्रा मा मा रोखोम दङ। वाव, थामाखार लामगासिनो दं आरो ना नै बेदरा। गोसो बायदि जानो हागोन आरो ना। जाय जेरै ओरै गोसो बायदि जानो हागोन नै बेदरा। खय केजि दं बेयावलाय? बेयाव 25 केजि ना? ओमफ्राय लकेल दाउआ बेसेबां दं होनदोंमोनलाय? 45 ने? औ 45। जोबोद मोजां नै जाय फारा फारि हांनानै जागासिनो दङ। लुबैनो नाङा दे लोगोफोर, नोंथांमोनाबो निस्सय बायनानै न'फ्रावनो हांनानै जानो हागोन आरो ना। गोसोबायदि बाजारफ्रावहाय लायनानै गोसोबायदि हांनानै जानो हागोन न'आवनो। आरो आइपुवालि पिकनिक स्पटआव फैनानै जाफैनो गोसोबाबो जाफैनो हागोन। आरो आइपुवालिल' नङा, बै मा होनो निज्लागुरि सुसखेरावबो बेबायदिनो मोनसे पिकनिक स्पट बानायगासिनो दङ। खोनानो मोन्दों दानि डिसेम्बरनि 2 थारिखआवनो अपेनिं जागोननो। बेयाव गोबांथार आर्टिस्टफोरबो फैगोन आरो ना लोगोफोर। दा होखावबाय आरो ना जोङो नै बयलार हांनाया आरो ना। लकेला बेयाव लकेलबो ना माने लकेल गैया बेयाव। आस्सा नैयावहाय बयलार गोजानो आरो ना। ओमफ्राय लकेल दाउखौथ' खोनाखाबाय निस्सयनो। दहायनो ओरै ब्रादारा जोंना 45 केजि होनखादों ना, 45 केजि। दायो बे बयलारखौ ओरैनो हांनानैसो जागोन आरो। ओमफ्राय दहायनि बे लकेल दाउखौहाय माने संनाय जागोन आरो बेयावबो दंबावोसो नै
अयथासार गोबाङैनो जाब्लाबो जाख'नो हाया आरोना जानानै जायगायावनो बेलथायनानै थानायनिल'खा आरोखि साइसआनो ओरैबायदि दा नायलांनो हागोन लोगोफोर नै लकेशनफ्राबो बिराद मोजां आरोना बेनो जादों जाहैबाय ओरैहाय आइफवालि होनोमोन दाखौ ने आइफवालि माने पिकनिक स्पट आरो बैग्रि सायख्लुम गोजा आरोना जोबोद मोजां नोंथांमोना निस्सय दुन्दिया आरो फानलुफोर लानानै बैग्रिफोरखौबो जाफैनो जोंना बेयावबो दाउआ नै गोदागासिनो दङ दाउ लकेल बेसेबांसिम दङथाय ओरै आदानो 45 केजि दङ ने औ आरो बैयावबो हांगासिनो दंखायो नालाय बरियाखा सानसे जागोन नै जोंना बे ओरैहाय ने आदा मा नामलाय आदा इखांनि ओइ सेरनैयाखौ जाखायो इयो मिथिखागौ औ गोदोबो जाखायोमोन इयो सेरनैख्लायाखौहाय दाउ खासिखौबायथाय औ जै खुगायाव गारसनबायथाय साफा बिदिनो बुंनांसिगोन दा नायदो नै लोगोफोर बहाय जेरै जोंबो बेदर हा नुइनं हाथिमुरानि रायजोफोरनि अननाया आं गोसोबायदि हालसिन मोनजोबोनब्लाबो हासै आरोखि ना लोगोफोर ओरैबायदि बिथांमोना जोंखौ लिंहरदों दा बेखौसो जानांगौना बेखौसो जानांगौ जाखो आंलाय ओरैबायदि बेलफुल आरोखि इयाव अल दा फिट नोंना मा नांगौ जाखो आंखौ ओरैबायदि मोजां आरोखि बे लहानिखौबो जानो हायो नै ओरै औवानि जोंनिखौबो जानो हायो आरोखि दा ओरैबायदि होसिगोन आरो जोङो दा बेखौ मोनबायथाय ओरैबायदि जानानै उदैफ्रा माने गेस्टिक भाइरेस जालायहोसिगोन आरो जोङो दायो रायजो राजाफोरनि अननायाव बेनिखायनो बिथांमोनखौ आं ओरैबायदि जोबोद गोजोननाय मोनबाय आरोखि दा नायलांबाय थादो लोगोफोर दा जानानै लाग्रोबाय जोङो लोगोफोर गोथाव दा आदानाया बरियाखा ओरैबायदि गोथाव जादों गोथाव दा फंबाय ने बरिया औ कुमिस गोथाव दा ने आरो माथो होनबावगोन लकेल दाउ आरो बयलारबो दङ गोसोबायदि नै सालादबो बानायनाय जादों गोथावनो नै जोंना फोदै बानजायाबो होहाबगासिनो दङ जोंना ब्रादाराबो होगासिनो अयथासार बेदरनिथ' खुनु टेनसन गैखानाया गोसोबायदि जानो हागोन आरोखि ने औ नै गामलाव होबावखादों बिथाङा औ होगासिनो दङ नै सोमदो होनबा होना हो एसे मैदेरनि माबायदि जाबावथों आरोना मोदोमफ्रा आस्सा थिग दङ मावना हो सैमासो जाबाय नामा बेखौलाय जाखिलै गोसोबायदि नै बेसेबांथो लकेल दाउ जानो हिसाब सारानै औ गोसोबायदि जानो हागोन आरोखि आंना थुरसियाव बेदरा रुजुन खोदलायनासो दंहैसै नै लोगोफोर बिदिब्ला आंबो ओंखाम जानोसै लोगोफोर